राजा नोंथांमोन बड'लेण्ड बिटिसि काउन्सिलनि सिङाव एकदम थाबैनो जोबोद स्पिडै माने इन्टारिम माने गभार्नमेन्ट सरकार जानो थांगासिनो दं। बेखौ माने बिपिएफ पार्टिनि नेता वर्कार्स सिनियर जुनियर बिथांमोना माने जेबो पात्तायानो गैया। रायजो राजा नोंथांमोन नैबे फैबाय थानाय माने जिथुनाखि एप्रिल दाननि जिथुनाखि गोलोम बोथोरनि जिथुखि बाजेट सिजन जे पार्लियामेन्टनि जे बाजेट सिजन बे बाजेट सिजनाव जे बे 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगोनो माने बिटिसि काउन्सिलाव माने इन्टेरियाम गभार्नमेन्टआ जानो थांगासिनो दं। दा बेखौ माने बिपिएफ पार्टिनि वर्कार्सफोरा माने दैदेनगिरिफोरा माने जेबो माने थालानो गैया आरोना, पात्तायानो गैया। रायजो राजा नोंथांमोन आरो बे इन्टारिम गभार्नमेन्ट माने मा, इन्टारिम सरकार माने मा बेखौबो मोनथिया आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा मानोना इन्टारिम बे गभार्नमेन्टआ 1946 मायथाइयाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन, लागु खालामनाय जादोंमोन। मानोना आरो बेखौ मा समाव बाहायनाय जायो, बबे समाव बाहायनाय जायो, दा बेखौ मोनथिया आरोना बिथांमोना। थ' बेनिखायनो नैबे इन्टारिम गभार्नमेन्टआ जे बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं थाबैनो। थ' बेयो जादों माने बिपिएफ पार्टिनि थाखाय नेगेटिभ आरो इउपिपिएल पार्टिनि थाखाय जोबोद पजिटिभ जानानै दं रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोंहा 125 जि एमेन्डमेन्ट बिल, बे एमेन्डमेन्ट बिला जुदि पास जायोब्ला माने लागु जायोब्ला, लागु जानाय लोगो लोगो मा जागोन, जोंहा माने 40टा समस्तिया 60टा जागोन, इनक्रिज जागोन माने। आरो जिथुनाखि एक्जिकिउटिभ पावार, फाइनेन्सियेल जिथुनाखि एक्जिकिउटिभ पावार, बे पावारा माने इम्पावार जागोन, फाइनेन्सियेल पावारफुल जागोन। माने ओरैबायदि माने जोङो दा बर्थमान जोङो 800 कौटि जोङो मोनबाय थायो। दा बेयो जागोन माने 30,000 क्रर फाइनेन्सियेला जागोन आरो जोंनि बिटिसि काउन्सिल जौगानायनि थाखाय, जोंनि बड'लेण्ड जौगानायनि थाखाय, बड'लेण्डनि सिङाव थानाय बर'फोरनि ओनसोल जौगानायनि थाखाय जों गोबां बेयाव साख्रि बाख्रि माने साख्रिफोर माने गोबां एमप्लयिफोरखौ माखासे डिपार्टमेन्टआव जोङो मेनेज खालामनो हागोन, गोबां साख्रि मोननो हागोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे 40टा जिथुनाखि डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टआ जागोन 60टा जागोन, 60टा जागोन रायजो राजा नोंथांमोन। बेयो जोबोद माने पजिटिभ माने इउपिपिएल गभार्नमेन्टनि थाखाय। आरो बियो नैबे फैबाय थानाय जिथुनाखि जुलाइ दाननि उनाव जानो थांगासिनो दं, बियो इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दं। आरो जोंना फाइनेन्सियेल पावारा जिथुनाखि सेन्ट्रेल टु माने आसाम जायोमोन, माने इनडाइरेक्ट माने फैसाया फैयोमोन, बियो डाइरेक्ट जासिगोन आरो डाइरेक्ट सेन्ट्रेल टु माने बिटिसि काउन्सिल जासिगोन आरो माने एकदम डाइरेक्ट। माने मोनसे समाव जोंहा बै ब्रह्मपुत्र सराइघाट दालांजोंसो फैयोमोन माने फैसाया, दा एबार फैसिगोन एकदम सिदा अख्रां सा फैसिगोन रायजो राजा नोंथांमोन। बिटिसिआव काउन्सिलनि जौगानायनि जिथुनाखि फाइनेन्सियेल जिथु फान्ड थाखा, बियो अख्रां साजों फैसिगोन। मोनसे समाव बोरै गुवाहाटि दिसपुर जानानै फैयोमोन। थ' बेबो जोंनि थाखाय माने खोब पजिटिभ आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौ बिपिएफ पार्टिनि मानसिफोरा माने मोनथिया, माने बायदि माने जोङो बुंनायखौ नुबाय थादों। मानोना नैबे जुलाइ दाननि उनावनो बिपिएफ पार्टिनि सरकार मानब गेदेर हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरकारा माने बे बायनो थांगासिनो दं, क्रेप जानो थांगासिनो दं। बियो रोखा जाबाय। मानोना नैबेनो रोखा खालामदों जिथुनाखि बाजेट सिजन 100 कौटि जिथुनाखि 6 मासनि थाखायल', 4 मासनि थाखायल' जे नर्मेल बाजेट खालामदों। थ' बेनो फोरमान रायजो राजानोमोन। मानोना जुलाइ दाननि उनाव सरकारा बायसिगोनखायनो माने नैबे बिटिसि जौगानायनि थाखाय, बिटिसिनि थाखाय माने 100 कौटिल' माने सेन्ट्रेल सरकारा मा खालामदों, बेखौ बाजेटखौ खालामना होदों। मानोना 6 मासनि उनावनो सरकारा बायगोन। थ' रायजो राजा नोंथांमोन थाबैनो दा मोनसे मोजां खौरां नोंथांमोननि सिगाङाव मोजां खौरांखौ होनो सानदों। मानोना
जाय माने 27 जि एकर्ड पिस एकर्ड बे पिस एकर्डआव जायफोर माने सिगनेटरि जाय बिथांमोना सिगनेटरि बिथांमोना जेरै गबिन्द चन्द्र बसुमतारी मानगदेब कुमार बर' आरो रन्जन दैमारि धीरेन बर' जाय माने जाय सिगनेटरि गोबां सिगनेटरिसफोर दङ दा बिथांमोना नैबे जिथुनाखि इन्टारिम बे गभार्नमेन्टखौ बिथांमोनासो माने सामलायसिगोन आरोना सालायसिगोन माने नैबे बाजेट सिजननि सिगांनो 125 एमेन्डमेन्टआ बिलनि सिगांनो माने जोंहा मोजां रादाब रायजो राजा नोंथांमोननि थाखाय मानाव गेदेर जोंहा रन्जन दैमारि बिथाङाबो रिलिज जानो थांगासिनो दं आरो रन्जन दैमारिखौ बे इन्टारिम गभार्नमेन्टनि थाखाय चिफ बानायनो थाखाय माने साखाफारा जाना दं आरो बियो सिङाव गोबां डिसकासआव सावरायगासिनो दं बर'फोरनि जि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना सावरायगासिनो सिं दा बियो थाबैनो जानो थांगासिनो दं बिनिखायनो जायफोर माने एनडिएफबिफ्रा जायफोरानो एनडिएफबि बिथांमोना जाहाथे बिथांमोना हायोब्ला माने नैबे इउपिपिएल सरकारखौ जाहाथे बिथांमोनाबो मदद खालामनाया मोजां बिथांमोनखौ हेफाजाब खालामनाया मोजां नैबे जिथुनाखि आसाम एसेम्बलिनि जिथुनाखि इलेक्सन बिसायख'थियाव जेसेबां माने एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो हायोब्ला मदद खालामनाया जोबोद मोजां मानोना नैबे फैबाय थानाय समाव मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर एबा बड'लेण्डनि बिटिसि काउन्सिलनि इन्टारिम गभार्नमेन्टनि माने चिफ जानो थांगासिनो दं आरो रायजो राजानो दङ बियो जोबोद माने इउपिपिएल पार्टिनि थाखाय माने खोब पजिटिभ आरो बिपिएफ पार्टिनि थाखाय नेगेटिभ आरोना रायजो राजानो दङ थ' दिनैनि खौरांखौ बेखिनियावनो नोंथांमोन लाना फैबाय मानोना दा बेनिखायनो जोबनायाव मोनसे खावलायनांगोन माने जोंनि जेसेबां माने इउपिपिएलनि वार्कार्स सिनियर जुनियर दैदेनगिरि जायफोर माने एकदम एक्टिभ वार्कार्स हार्ड वार्कार दा बिथांमोना जेबो जिंगासिनो गोनां गैया जेबो टेनसन खालामनो गोनां गैया माने थाबैनो माने इउपिपिएल पार्टिनि बे गभार्नमेन्टआ फर्म जानो थांगासिनो दं माने रिफर्म माने रिडिलिमिनेसन रिगभार्नमेन्ट माने निउ गभार्नमेन्ट माने बिटिसि काउन्सिलाव जानो थांगासिनो दं माने थाबैनो फैगौ जिथुनाखि जुलाइ दाननि उनावनो सरकारा जानो थांगासिनो दं जाहाथे नोंथांमोना जेबो माने गोसोखौ लोरबां माने उइकनेस माने बेबायदि जेबो खालामनो नांगौनि जेबो गोनांथि गैथ'आ दा माने जोंनि थाखाय बिराद इन्टारेस्टिं आरो बिराद मोजां आरोना रायजो राजा बे समाव जोबनायसिम भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय थेंक इउ लाभ इउ अल थेंक इउ सो माच